बिथांजों लोगोसे नोंसोरलाय मा स्कुलनि डेक'रेसन बानायनाय बे डेक'रेसन बानायनायखौ नोंथांमोना आं एसे खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो खनसे बरायबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो लोगोसे आंबो नोंथांमोननि अननाय सापर्टआव जोबोद मोजाङैनो दं आरोना आं दिनै मोनसे जायगायाव दंफैयो जोंनि गगामुग मिंमां हालामनि गबिन्दपुर होननाय गामियाव बेवहाय जोंहा बर'नि गुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया 47थि बोसोरसालिया जथुमा जाना थांगासिनो दङ बेखौनो दिनै गिबियाव आं नोंथांमोननो देखायनो आखायाव लादों आरोना बेनो जाहैबाय जोंहा गिबि हाबाफारि हिसाबै गेट बेखेवनाय हाबाफारि दङ बे बेखेवनाय हाबाफारिखौ गिबि नोंथांमोननो देखायग्रोगोन बिनि उनाव गोबां मोनफानिफ्राय मोनफा हाबाफारि दं आरोना बे मोनफ्रोम हाबाफारिखौ आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय देखायलांनो सेस्था खालामगोन आरोना नाजागोन थ' नोंथांमोनहाबो नायफालांबाय थाबानो जाबाय मा हाबाफारि दङ दिनैनि हाबाफारियाव जेसेबां हाया आं नोंथांमोननो देखायलांनो नाजागोन थ' बिदिब्ला आं गोबाव खालामला आरोना नोंथांमोननो देखायलांसै बिदिब्ला नायलांगोन बिथांखौ जोंनि रायदाव आफादनिफ्राय बरायनो थाखाय गुरै आखाइ खबनानै जोबोद दानिया बेखेवनाय हाबाफारिखौ बेखेवगिरि मुस्लिमा मिथिमा मुसाहारि बिथांखौ मनिता मुसाहारि बिथांखौ बेखेवनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिग्रोबाय दिनै बड'लेण्डनि गुदि बर' थुनलाइ आफादनि खुंगा 47 बोसोरसालि जथुम्मायाव दिनै नुजाफैनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों मानो होनोबा बे गासैबो रायजोफोरा बिथांजों लोगोसे हेफाजाब होबाय आरो बेनि उनावनो जोङो जोंनि उननि हाबाफारिखौ मावफुंनो लाबावदों नैथि हाबाफारि बायदियै जोंहा दा नैथि हाबाफारि हिसाबै दङ जोंहा जामुंसालि नोंथांमोना नायदोलाय जामुंसालिया नैबेबायदि ओमफ्राय जामुंसालिखौ जाय मानसिया माने दान होदों नैबेनो आरोना मुस्रि सोमखोर ब्रह्म समाज सिबियारि बिजेपि सेक्रेटारि धेमाजि डिस्ट्रिक्ट कमिटिनि बेखौनो बेखेवगोन जोंहा बेखेवगिरिया जामुंसालिखौ बेखेवसिगोन बिथांखौ बेखेवनायनि सिगांनो गांसे आर'नाइजों बरायनानै लागोनो थाखाय खावलायबाय जामुंसालिया जोंहा गोसोखां रुंसारि कालिचरन बसुमतारी बिथांनि मुङाव जोंहा जामुंसालिखौ बानायनाय जादों बिथांखौ फंनैसो बेनि सोमोन्दै बुंथिना होनो थाखाय गुरै खावलायबाय फुंबिलिनि लोगोसे गाहाय नेहाथारि लोगोसे लेङाइ आफादगिरि नेहाथारि लोगोसे बरदल'नि बर' थुनलाइ आफादनि गासै दैदेनगिरि सारमोन लोगोसेनो 47थि बोसोरसालिया जथुम्मा बे जथुम्माखौ रायदाव आफाद महरै दानानै होजानाय माननीय गेदेर चेयारमेन सार लोगोसे गाहाय नेहाथारि लोगोसे रायदाव आफादनि गासै दैदेनगिरि बिबानगिरि नोंथांमोन लोगोसे दरबा गामिनि गासै आफादगिरि नेहाथारि लोगोसे गासै रायजो राजा आरो आइ
आखाइखौ खोबनानै हो बेखेवगिरि मानिजाथाव मस्रि मनिन बसुमतारी बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय बेखेवना होनायनि थाखाय आरो बयखौबो बे समाव जोंहा माने साहित्य सभानि मेन सिम्बल बेखौ दिनै बेखेवसिगोन आरोना गोबां माने मास मोनसे मोननै सिगांनिफ्रायनो बहुद खस्थ'यै बानायनानै दिहुनदों आरोना दिनै कमप्लिट जाबाय बियो थ' बेखौनो नैबेयाव दिनै बेखेवसिगोन आरोना दा सावरायमेलखौ लोब्बा लाखिनानै थांथार गिदिं जायो थांथार थांथार जोंना बेखेवगिरि थांनैसो थांबावगासिनो जोगोनाथ बसुमतारीखौ फंनैसो लांगोनायाव दिनैनि गोथार बुब्लियाव नुजाथिफैनो हानाय मानगोनां बरदल'नि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बिथांमोननि मावथि सोद्रोमा नोंथांमोन बानजाय आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो मावथि हान्जा बिथांमोन आरो बोसोरसालिया जथुमा जों सफैबाय जोंनि बरदल'नि गुदि बर' थुनलाइ आफादनि गायसनथाया 1968-69 मायथाइयावनो जाजेनदोंमोन आरो बे समनि आफादगिरिया दिमादित्य नार्जारि आरो नेहाथारिया मथुर बसुमतारीमोन बै समनिफ्राय दिनैसिम नैबे 2025 मायथाइसिम 56 बोसोराव गसंफैबाय बेहाय मानसिफ्रा बेनिफ्राय 1964 आव जरिब जानाय बे हानि खाजोनाखौ होजेनदोंमोन 67-68 आव 1967-68 आव खाजोनाखौ होजेनदोंमोन जोंनि जारिमिनाव बे गोरोन्थि जानानै दं 76-78 बिदिसो लिरनाय दं माने 10 बोसोर डिफारेन्स जानानै दं ओमफ्राय रियेला जाहैबाय 67-68 Guna ơi. Thế guna không có lại Cô thắng giúp cơ. Đi khóc xuống này. Thằng này cũng chưa bao giờ Đi trước khai cho này. खाम्फा बेखेवखांनायनि उनाव गासैबो एबार जा मेन साइनासालि जिथुनाखि बेखौ बेखेवनाय हाबाफारिया दहायनो दंमोन ओमफ्राय
जोंहा बेखेवगिरि बिथाङा एसे लेट जानायनि थाखाय एबार बेखेवसिगोन आरो ना माने अपेनिं खालामना होसिगोन बेनि थाखायनो गासिबो फैजोबनाय जाबाय थायो दिनैनि जिथुनाखि मेन साइनासालि बेनो आरो ना मेन साइनासालि लुक्सआ ओमफ्राय बेखौ बेखेवगोन जोंहा अरुणाचल हादरसानि निसि ngomle आरो ना बिथाङा बेखेवगोन बिथाङाबो मोनफैखाबाय बिदिबा आङो फार्स्ट टाइम खुंगा 47थि बोसोरसालियाव जथुम्मा बर'दिन बर' थुनलाइ आफाद ओमफ्राय बेखौ सोरनि नामाव बानायनाय जादोंथाय रुंसारिनि मोजां सिनायहराखैलै स्वर्नबती जित होननायनि आरोना गाहाय साइनासालि बेखेवनाय बेखौ बेखेवगोन जोंहा अरुणाचल हादरसानि आं दानो बुंलांखाबाय निसि ngमले बिथाङा बेखेवगोन आरोना সকলো নমস্কাৰ শ্ৰদ্ধাৰাজি আমাৰ গোবিন্দপুৰ খেলপথাৰত আৰু আমাৰ প্ৰতিযোগীসকল সকলো আন্তৰিক শ্ৰদ্ধা গ্ৰহণ কৰিছোঁ প্ৰণাম কৰিছোঁ আজি আমাৰ দ্বিতীয় কাৰ্যসূচী গ্ৰহণ কৰিছোঁ আৰু আজি এই অনুষ্ঠান আগতে আমাৰ অৰুণাচল গুৱাহাটী সেক্রেটারি আর কমিটিসকল আর মোৰ মা দেউতা আমি বহুত নিজক মনৰে ভাল পাইছোঁ কাৰণ আজি আপোনালোকৰ পেনেলটো আমাক ইনোভেশ্যন কৰিব দিছে ইয়াত আমালোকে ওচৰ চুবুৰীয়া মানুহবিলাক যে আপোনালোকৰতো গুৱাহাটী আইকতকৈ ভিতৰত আমাৰ ইটানগৰত আছে আৰু ইয়াত আমাৰ হিমে বস্তি আৰু ইয়াত যিমান বস্তি ওচৰ চুবুৰীয়া মানুহ যে ইয়াৰ পৰা গুৱাহাটী যায় আপোনালোকে আমালোকে ইটানগৰত যাওঁ আপোনালোকে ইটানগৰৰ মানুহটো আমালোকৰ কাৰণে বহুত দূৰ হৈ যায় আৰু গুৱাহাটী মানুহ আপোনালোকৰ বহুত দূৰ হৈ যায় যে কোকৰাঝাৰ বুলি আছে ইয়াত কোকৰাঝাৰ বুলি হয় কিন্তু কোকৰাঝাৰ আপোনালোকৰ মানে নিজৰ হোমবন্দী মানুহ থাকিব লাগিব আমালোকৰ হিমে বস্তিৰ মানুহ লিখিয়াকৈ ৰিলিজন নাপাব আমালোকে সেইটোৱে পাব আমালোকে আও আশা বহুত আমি গেঞ্চিৰ পৰা চাকৰি কৰিছোঁ আমাৰ বহুত কিবা ককাই বাইদেউ আছে মাইকী ককাই বাইদেউ আছে বুলি ইয়াৰ ওচৰৰ মানুহকেইটাকহে আমাৰ আচল নিজে ককাই বাই বুলি ভাবোঁ সেইটো মানে আমালোকে যাব সেইকাৰণে আপোনালোকে আমাক ইনোভেশ্যন কৰিব মাতিছে আমি বহুত ফূৰ্তি লাগিব আমি নিশ্চয় যাব কাৰণ দুসৰা অৰুণাচল ভিতৰৰ মানুহ মাতিলে নাযাওঁ ওচৰ চুবুৰীয়া মানুহ ইয়াতেহে আমি ইয়াতে জন্ম হৈছোঁ আৰু মানে চাউল দেখি চাৰিকেইটা নলবাৰী যায় নলবাৰী শ্বপিং কৰে মাৰ্কেটিং কৰে মানে একটা কোৱালিটি হৈ যায় মানে আপোনালোকৰ যিটো নলবাৰীৰ বস্তুবিলাক আপোনালোকে কিনি খাওঁ আমালোকৰ পাহাৰৰ পৰা যিটো আপোনালোকে পায় নিশ্চয়লে ছাৰলৈ অশেষ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিলোঁ ओमफ्राय नैबेयाव जोंहा माखासे गेदेमाफोरनि सावगारिखौ नैबेयाव बिदि लारि लारि फसंनानै दोननाय जादों आरोना आलायनानै दोननाय जादों बेवहाय जोंहा दङ संगीत नाटक एकाडेमिनि एवार्ड 1981 मोननाय आरोना बर' कालचारनि बेयो जाहैबाय अस्ताद कामिनी कुमार नार्जारिमोन आरोना आं नामफोरखौ लाबाय थालिया नोंथांमोना नायैखौ नायबानो जाबाय आरोना गेदेमा थुनलाइगिरि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म बेवहाय बिदि लाइन बैसिम बेबायदि होना दोननाय जादों आरोना नायब्लानो जाबाय नोंथांमोना सोर सोरनि दं फट'आ एसे माने सावगारिया एसे गोजान गोजान नालाय आं एसे थाब थाब थाबायनोसै आरोना नोंथांमोना नायबानो जाबाय सोर सोरनि सावगारि दं बेवहाय
नैबेसिम बेबायदि होनानै दोननाय जादों आरोना सावगारिखौ सावगारिया बेखिनियानो ओमफ्राय गासै दा मिटिं जिथुनिखि सावरायमा मेल बिनि नुथाया बेबायदि आरोना आं दाख्लैनो फ्राय देखायखादों थेवबो डेक'रेसन गैयामोन नालाय नोंथांमोना मोजाङै नुवाखैमोन ओमफ्राय दिनै फुरा डेक'रेसन बानायदों आरोना ओमफ्राय मोनसे मेन प्रब्लेमा जाहैबाय माने दिनै अखा हादों नालाय बेयाव जिथुनिखि डेक'रेसन होनाय बे डेक'रेसना एकदम फुरा माने गाज्रि नुदों आरोना ओमफ्राय नैबेखौ आं नोंथांमोन दाख्लैनो देखायदोंमोन ना खनसे ओमफ्राय बेयाव मा आलायनानै दोननाय जादों नोंथांमोना नायबानो जाबाय नै बर'नि फुरा कालसारनि मोननैसो बुस्थुखौ बेयाव आलायनानै दोननाय जादों आरोना फिसा फिसायैब्लाबो बेवहाय जोंहा खबाइ नैबे जाहैबाय खखा ओमफ्राय बेयो आबाय दांगि ओमफ्राय नैबेखौ मैनि डेक'रेसनखौ एसे फिसायै होनाय जादों आरोना सिनायनायनि ओमफ्राय बेवहाय दङ उवाल दङ जेखाइ दङ बेफोरबायदि सब दंजोबो दिनैनि जिथुनाखि मेन पेन्डेलनि लुक्स बा नुथाय बेखौ नोंथांमोना आं फारसेनिफ्राय लारि नायनो सेस्था खालामगोन आरोना नायबानो जाबाय माबायदि बानायदों माने बुस्थुआ सिम्पलिब्लाबो बहुत डिजाइन जादों आरोना डेक'रेसनफ्रा थिगानो जादों बेखौनो एसे राउन्ड देखायनोसै नोंथांमोना नायब्लानो जाबाय माबायदि बानायदों बुस्थुआ माने अखा हानायखाय अखा बोथोरनि थाखाय बारा मोजां साइनिं जायाखिसै आरोना थेवबो माने जुदि सान्दुं दुंनायमोनब्ला बोथोरा जोबोद साइनिं जागौमोन जोबोद माने कालारफुल दंमोन आरोना प्रग्रामखौ जोंनि बिदि सिम्पलैनो जोबोद मोजां बानायनाय जादों नैबे सावरायमेलनि मेन जिथुनाखि फिरफिला बेरायनायखौ नै बेबायदि बानायनाय आं नोंथांमोननो दाख्लैनो खनसे देखायखांबाय बेखौ दिनै बेखेवहोआ दिनै माने बिहोआ ना गाबोन बिरहोगोन थेवबो नैबेनि जिथुनाखि डेक'रेसन बानायनाय बे डेक'रेसन बानायनायखौ नोंथांमोननो आं एसे देखायनोसै आरोना नायब्लानो जाबाय नै बेबायदि बानायदों फिरफिला बेरायनाय जायगाखौ ओमफ्राय नैबेबायदि फिसा फिसा मोनसे डेक'रेसन बानायना दोननाय जादों ना मा बानायगोनथाय आं बेयाव माने अखा हानायखाय डेक'रेसना एसे माबा जाबाय गाज्रि जाबाय आरोना थेवबो दङ जेबो जायाखै ओमफ्राय नै लामाथिं बेबायदि फिसा फिसा मोनसे मोनथाम आर'नाइ होनानै बेबायदि डेक'रेसन साजायनानै दोननाय जादों नायनो हागोन नोंथांमोना बैथिं आरोना ओमफ्राय जिथुनाखि फुल मिटिंनि नैबे सावरायमा मेलनि जिथुनाखि फुल माने लुक्स बेखौ नैबेबायदि नुगोन आरोना नोंथांमोना नायब्लानो जाबाय नैबेबायदि ओमफ्राय नैबेथिंजाय माखासे फिसा फिसा ओरैनो मार्केट बानायनाय जादों अखा हानायनि जाहोनाव माने थाब बानायनो हायाखैमोन दा बानायगासिनो दं आरोना ओमफ्राय नैबेयावनो जागोन जिथुनाखि जोंनि मेन सावरायमा मेला नैबेयावनो जागोन आरोना दा हाबाफारिया जागायलांसिगोन ना बिनि ओमफ्राय मोनसे दाख्लै आं नोंथांमोननो देखायदोंमोन ना मेन मोनसे माने डिमापुरनि बायखोन्दा नुदोंमोन ना नोंथांमोना बेखौ आं एसे दिनैनि माने फाइनाल लुक्सआव माबायदि कालारिं होखांनायनि उनाव माबायदि नुयो नोंथांमोना आं देखायनोसै आरोना दाख्लै दिन्थिनाय माने दाख्लै कालारिं होआखैमोन नालाय बारा मोजां नुवाखैमोन आरोना ओमफ्राय दिनै कालार होनानै फाइनाल लुक्सआव माबायदि नुखो नायब्लानो जाबाय नोंथांमोना बेबायदि डेक'रेसनखौ बेबायदि बानायनाय जाबाय आरोना आरो बेनि उनाव जों थुनलाइ बादायनाय जागोन बेयाव बेखेवगिरि हिसाबै दङ मुस्रि बिमल स्वर्गियारि लेङाइ फोरोंगिरि महरसिम गगामुग दख'रादोय बर' फरायसा आफादनि गाहाय सोमदोन बसुमतारी मिंमां बर' गुदि फरायसालि फोरोंगिरि आफादनि आफादगिरि बिथां दिमास बसुमतारी लोगोसे बड'लेण्डनि गुदि बर' थुनलाइ आफादनिनो लेङाइ नेहाथारि बिथां बिनद बसुमतारी सार आरो गिबियावनो गावनि मुं बेखौ रोखायै बुंथिनांगोन नैथियाव फरायसालिनि मुं बेखौ रोखायै बुंथिनांगोन आरो जाजेसफोरा खोनानाय जानांगोन बेनिफ्राय थाखो गावनि थाखोखौ मोजाङै बुंनांगोन बेनि उनाव जोंहा दङ जे जागायनाय खन्थाइ जागायनाय बेयाव खन्थाइनि मुंफोरखौ जाजेस बिथांमोनखौ गावबा गाव नट खालामनानै खावलायनाय जाबाय 5 नम्बर गासै मिलायनानै 20 नम्बर जागोन फिन खेबसेबाव बुंफिनदों जागायनायाव 5 नम्बर रिंसारथियाव 5 नम्बर देंखोआव 5 नम्बर फोजोबनायाव 5 नम्बर गासै मिलायनानै 20 नम्बर स खन्थाइनि जेनाखि माखासे नेमखान्थि बेफोरनो गोलाव खालामनो सानाखिसै बेखिनिनो बुंथिनानै जोंनिफ्राय जेनाखि बुंथिनांगौ गुदि फरायसालि
आंबो बाहागो लानो सानदों खन्थाइनि मुङानो जादों आसामा जोंनि समायना लिरगिरि डक्टर भुपेन हाजरिका आसामा जोंनि हाजो हायेन मोनसे खालामग्रा जायख्लं बादि नुयो नोंनि रावनि अननायफोरा गोरोबनायनि सायखं नुयो बुरलुंबुथुरनि गुवार रुगुंखौ आं बुलुंनि जोनोम मोनबाय बेयावनो थैनायाबो जादों बेयावनो आंनि गोजोनथों Sundari and November and Kusari out of Kuru Kusari and up there in Iran Kundani wonder and over Asamazan Sumena, Asamazan Sumena, Asamazan Sumena, the blood they are reading Magamena, Sunani, and I reading a Tupani, Minaya, the Jim Hanasali, but the Minis and the Races and the Gini has a hand, Kusikananga, and no writing here, Lumi only, whenever I get a many second layer. Butuhni gua dukungko angkoloni jadi mana biona tidak bisa dan biona angni kuni di rumah ada dokter purna jengka angkuda rengai selesai. होलांबायनि लाजिनानै नोंसोरलाय बबे स्कुलनि खन्थाइनि नामा मा नाम मोनलाय नोंसोर आवरायगोन ना गोसोआव दंखायो मोखासथ' होगोन ना गासिबो एखे स्कुलनिनो मा नाम दे नामखौ खोन्थादो नामखौ खोन्थादोब्रा आंनि मुङा माबा अनसाय मोसाहारि नोंनालाय नोंनालाय मा नाम नै उन्दै उन्दै गथ'फ्रा एकदम खन्थाइ आवरायनो रेडि जानानै दं आरोना दे नोंसोरलाय मा स्कुलनि नामखौबो खोन्थादो एसे नामखौ खोन्था आंनि मुङा रितामनि बर' नोंनालाय थाखोआव फरायो मुङा रामसा सैकारि दे साफा खोन्थालांदो दे आंनि मुङा बिरसन बरबिगियारि थाखो बेसे मोनखो थाखोथाम खुलुमबाय आंनि मुङा गायत्री बरबिगियारि आं थाखो 5 नोंनालाय खुलुमबाय आंनि मुङा थरायना देबिका बर' आं 5 थाखोआव फरायो नोंलाय खुलुमबाय आंनि मुङा थरायना सयारानि बर' आं 4 थाखोआव फरायो दे फोरोंगिरि नामखौ खोन्थालाय बिनान मुसाहारि जोबोद गोजोननाय थाबाय दे माने नैबे उन्दै उन्दै गथ'फोरखौ माने बिराद मोजां मोनसे फोरोंदों आरोना जोंहा फोरोंगिरिया माने सनमान लानाय रायदाव जेननाया जोबोद माने मोजां जादों आरोना हाजो हायेन खौसे खालामग्रा जायख्लं बायदि नुयो नोंनि रावनि अननायफोरा गोरोबनायनि सायखं नुयो बुरलुंबुथुरनि गुवार रुगुंखौ आं खुलुमनि जोनोम मोनबाय बेयावनो थैनायाबो जादों बेयावनो आंनि खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि हासाय सरगियारि आं इउएन एकाडेमि फरायसालिनि सासे फरायसा आं 10 थाखोआव फरायो आं दा दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों बे खन्थाइनि मुङानो जादों आसामा जोंनि समायना खन्थाइनि खन्थाइगिरिया डक्टर भुपेन हाजरिका आसामा जोंनि समायना जोबनो गैया गुननि भारतनिनो सान ओंखारग्रा रायजो सानजागिरिनि अराय जिउ नागिरब्लाबो सान हर बेसेबा गोबां आसामनि बादि मोननो थाङा हासार गोनां हा एसेबां अराय गोजोनथाव सोमखोर आबहावाया नोंनि भारतनिनो सान ओंखारग्रा रायजो सानजागिरिनि बैसागोआव जोंनिनो बिमा मुस्रा जाना गिदिङो मागोआव माइनाव बरायनो सनानि आखाइ फिदिङो दुफांनि मोनाया हाथरखिजों खानाय साजायो आइनि खन्थाइ आवरायनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं जोंना ओमफ्राय नैबे उन्दै उन्दै गथ'फ्रा हासथाय मा एसे हां लानायब्रा नोंलाय गिदोंमोन हेब नों गिनालै फार्स्ट टाइम खन्थाइ आवरायदोंमोन आच्छा दे उनाव जागोन ना नैबे उन्दै उन्दै गथ'फ्रा गासिबो फैनानै दंफैखाजोबसै आरो स्कुल बाय स्कुल ओमफ्राय नैबाव गासैबो स्कुलनि फरायसाफोर दंफैयो लोगोसे गार्जेनबो दंफैयो आरोना मा दावराव बबे स्कुलनि नोंसोरलाय देलाय खोन्थालाय बबे स्कुलनि
Tinggi Tribal High School ni. बेयो बहाय दं खोदोमगुरि Kedemguri. मा क्लासाव मोनगोन नोंसोरा 6आव साबेसे फैदों नोंसोरा बिसोर गासिबो नोंसोरबो गासिबो ना नोंसोरलाय बबेनि खोदोमगुरियानो ना खन्थाइ आवरायगोन गासिबो मा क्लासाव नोंसोरलाय हा नोंसिना 8 बैसिना 6 नोंसिना मा खन्थाइनि नामा हा एखे गासिबो ना दे नैबो नोंसोरबो आवरायगोन नोंसोरलाय मा स्कुलनि आयौ नोंसिनालाय मा खन्थाइनि नामालाय सब एखे गासिबो फोरोंगिरिनि नाम मा नाम Bimol Sorgiari sir. राजु शर्मा दे दा आवरायबा नुगोन नङा होमबा थ' लोगोफोर जोंनि दिनैनि नैबे बड'लेण्ड बर' थुनलाइ आफादनि जिथुनाखि हाबाफारि दिनैनि हाबाफारिखौ आं जेसेबां हायो देखायबाय आरोना ओमफ्राय माखासे हाबाफारि दंबावोमोन नैबाव बे हाबाफारिखौ आं देखायजोबनो हानाय नंला मानो होनबा जोंना कारेन्ट गैयामोन ना कारेन्ट गैयिखाय मबाइला बेटारि गैला आरोना थ' आं मबाइलखौ बेटारि चार्ज हैनो थांसै आरोना ओमफ्राय उननि प्रग्रामावथ' आं नुनाय नंला माखासे प्रग्राम दंबावोमोन थ' बेखिनिखौनो आं देखायनानै दिनै बे भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना बाखि प्रग्राम दंबावो गाबोन माखासे प्रग्राम दं बेखौ हाजासे देखायनोसै आरोना ओमफ्राय दा मोनायाव माबायदि प्रग्राम जायो बेखौबो नोंथांमोननो देखायनो सेस्था खालामसै आरोना थ' दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन जा जानानै गासैनिसिम थेंक इउ फर वाचिं